Hello लोगोफोर, गुड मर्निं, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअजों फिन खेबसे बरायफिननाय थालायबाय। फेसबुकाव गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया। दायो गुबुन दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों, माने मोनसेल' जायगायाव नङा, मोनथाम। लोगोफोर, आं दा फारि फारि खोन्थालांबाय थागोन, भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला दायो न'निफ्राय ओंखारग्रोनोसै, लेट्स गो। दायो न'निफ्राय ओंखारबोबाय, गामिनि लामा बियो। नैथिं आरो फंबाय दङ, बिराद दुगा आरोना, नायालासिनोसो हाय होबावो। बिदिब्ला लोगोफोर, थांबाय थानि दायो, नायलांफाबाय थादो। फैयै फैयै जोंनि हम टाउन माजबादखौ मोनफैबाय गाइस। जोंनि हम टाउन बियो माजबादा। आं दायो गिबियाव फंबायखौ स्टेसनाव दोनना फैग्रोनोसै। फंबाया रौतायाव थांगोन ITI कर्सनि थाखाय, माने एडमिसन दं होनना बुंदों। माने गिबियाव पार्सेन्टेजखौ नायनानै, माने मेट्रिकनि पार्सेन्टेजखौ नायनानै सेलेक्ट खालामग्रोगोन होनना बुंदों। ओमफ्राय डकुमेन्ट्सखौ लाखिनानै एडमिसननि थाखाय थियारि खालामगोन खोमा, आं बारा मोजां मिथिला। आं दायो स्टेसन रडखौ हाबबाय, फंबायखौ स्टेसनाव दोनना फैग्रोनोसै। बेनिफ्राय आं बहा थांनांगौ, बहा थांबावगोन, बेखौ देखायलांनो जासिगोन। दायो आं फंबायखौ स्टेसनाव दोनफैग्रोबाय, थांबाय। माजबादनि स्टेसनाव माने गिदिर खालामसिनखाय चेन्ज जाजोब्बाय जायगाफ्रा। आं दायो अरांसिम आवगायनोसैलाय। अरां थांग्रोनि, अरांनिफ्राय आरो गुबुनाव थांबावनांगौ दंबावो, जास्ट अरांसिमल' नङा। लोगोफोर, जालांखाबाय था बिदिब्ला। नै बिथिंजाय अरां रडआव हाथाय ट्रेन गेट, ट्रेन फैनायनि टाइम जाबाय माने। दायो आवगायलायबाय, बेनिफ्राय थाव एसे सोनानै लानोसै दायो। जोंनि महिलापारा थाव डिपु बियो। जों माने ओरैजाय अरांनिफ्राय जुदि भुटान थाङोबा, माने बे महिलापारा थाव डिपुखौ मोनलांगोन आरो। ओरैजाय जोंनि बे लामाजों अरां माजबाद रडजों माने भुटान, भैरबकुन्द बिथिं माने थांजोबनो हायो आरो, अरुणाचल। लोगोफोर, थाव सोना फैनानै आवगायलायबाय दायो अरां फारसे। लोगोफोर, अरां रड थांबाय थानि दायो। फाइनालि अरां मोनफैबाय आरोना, टाउनावथ' नङा, ओरैजाय नै बेयावसो, गेरेजावसो, गारि बानायग्रा गेरेज। आं माने गेरेजाव मानो फैदों, आंना माने गारिया एसे प्रब्लेम जादों। उननि साखाया, माने उननि लेफ्ट साइडनि साखाया एसे कटर गाबदों आरो माने सोमावनानै नायोबा माने गेप्स जायो आरोना, मावो। दायो मा जादों बेखौ नायनोसै। बियारिं थांदों बायदि मोनदों आङो। दायो खुलिनानै नायबासो मिथिसिगोन। बिदिबो दायो नायनोसै मा जादों। लोगोफोर, नोंथांमोनाबो नायफाबाय थादो, सापर्ट खालामदो, गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, शेयार, कमेन्ट। गोदान भिडिअ लाबोगासिनो आं, बेजोंनो मासाप नङाबा अफिसियेल खालामनाय जानो हागौ। लोगोफोर, दायो नै बेलेगनि खामानि मावग्रोदों, एसेबांथ' कास्टमार गैया दायो। दायो आंनिखौनो मावग्रोनोसै। नैबे उननि साखायानो आरोना, लेफ्ट साइडनि उननि साखाया माने कट' गाबबाय थायो आरो मावो माने। दायो नै स्टार्ट खालामजेनबाय खुलिनायखौ। बेनिफ्राय रिजाल्टआ मा ओंखारो, मा गाज्रि जादों, खुलिनानै नायबासो मिथिसिगोन। नै लोगोफोर, बिथिं दङ जोंहा उज्जवल दादा, अरांनि माने पार्ट्स दखानि आरोना, गेरेज सनजयनि गेरेज खाथियाव थायो, नांजाबखानायखा। लोगोफोर, नोंथांना मालफोर नांगौबा बिथांनावबो अर्डार होनानै लानो हायो। आंनि बे कारनिखौ माने अर्डार होनानै आं बेनिफ्रायनो लाबाय थायो आरो। लोगोफोर, नायलांफाबाय थादो। फाइनालि जोंहा खुलिनाया जाबाय नै। ओमफ्राय मेकारनिया बुंदों आरो माने बियारिंआथ' थिगानो दं होननानै, माने बेखौ साफा खालामनानै ग्रिसिं खालामनानै हरबानो गोरा जागोन, माने मोजां जागोन होनना बुंदों। दायो ग्रिसिं खालामहोग्रोनोसै बिदिखौ। बिथिं साफा खालामग्रोबाय, माने सुग्रोदों आरो पेट्रलजों सुग्रोबाय।
भाग्य मोजां गाज्रि जायासै नङाबा फैसा थांलायबायमोन गाइस मोननैखा माने बियारिंआ ओरै मोनसे मोननैखा बिनिया बेलेगनि बायदि माने मोनसेल' नङा लोगोफोर दायो सुखांनानै नै ग्रिसिं खालामबाय फिटिं खालामबाय दायो रिजाल्टआ मा ओंखारो नायनोसै मोजां जामारोना जामारा ओरैनोथ' बियारिं थांनायनिसो डाउटमोन आं खिन्थु माने बियारिंआ थिगैनो दं होनना बुंदों स' मेकारनिया बुंबाय जेला फोथायबाय आंबो ग्रिसिं खालामहोनानै मारै होफिननोसै मारै जायो नोंथांमोननि मेगनावबो नुगोन रिजाल्टखौ मावोमोन आरोना साखाया दायो फिटिं खालामबाय ग्रिसिंखौ होखांनानै साखाखौ सोमावना नायनो होनोसै बास बरिया साखाया मावासै आरो माने जाबाय थ' माने आगसिखैजानाल' गाज्रि जादोंमोन मावदोंमोन ओमफ्राय आं दा राइट साइडनिखौबो माने ग्रिसिं खालामहोनोसै जाहाथे फ्रि जानायनि एसे मोजां जानायनि सालायनो थ' गाइस माने फाइनालि ग्रिसिं होनाया जाबाय बियारिंखौ ग्रिसिं होनाया जाबाय मोननैथिंबो थ' ओमफ्राय दायो नैबे फेन बेल्ट आरो एसि बेल्ट माने एसे गावनानै दङ आंनिया जिङाव एसि बेल्टआ स' बेखौ दायो लगायहोनोसै थ' नैबे आरोना डायनामानिखौ सोलायखांबाय सिगाङाव दायो एसिनि फाइनालि गारि बानायनाया जाखांबाय आं गारिखौ बिदिनो दोनबाय बेनिफ्राय दायो आं फंबायखौ नेगासिनो फंबाया गारिजों फैसिगोन दायो रौतानिफ्राय A few minutes later स' लोगोफोर आङो गारिखौ आंनि कारखौ माने फंबायनो न'आव लांहोनानै ओमफ्राय आं दायो नै बासाव गाखोबाय स' मानो आं बासाव गाखोखो आं बेखौ दायो लामा खोन्थालांबाय थासिगोन आरोना दानो खोन्थाथ'वा लोगोफोर स' नायलांफाबाय था आं बबेयाव ओंखारगोन दानो खोन्थाथ'वा बिदिब्ला थांबाय थानोसै लोगोफोर थ' जोंहा बासआ खारहांबाय दायो नै बासआ खारहांबाय आरो इथिं नै सासे गथ' दङ एकदमबारे सालायजों खुगाजों माने बुर बुरना खुदै गारना होगासिनो आरो आंनाव एकदमबारे एदावगासिनो गथ'आ आरो गारबावबाय नै आरो गारबावबाय बिराद सैथानखा गथ'आ बांगाल गथ' आरोना हिन्जावसा लोगोफोर नायलांफाबाय थादो बिदिब्ला थांबाय थानोसै A few minutes later लोगोफोर फैयै नै दलगाव मोनफैबाय थ' होमबाबो आं दलगाव ओंखारा दायो आं माने थांबावनांगौ दङ ससे थांबावनांगौ दलगाव मोनफैयो आरोना लोगोफोर नायलांफाबाय थाबानो मिथिगोन आं बहा ओंखारगोन थ' खायफा लोगोफ्रा मिथिखादों खोमा आं बहा माने बर्थमान बहा दङ बहा थायो स' बिथांमोना मिथिखासिगोन आं बहा थांगासिनो दायो बिदिब्ला लोगोफ्रा मिथिफ्राबो लांफाबाय थादो आवगायलायबाय ससे स' गाइस नै फाइनालि फैयै माने मंगलदै टाउन मोनफैलायबाय स' लोगोफोर आं दायो माला खालामबावनो नङा होमबा आं दायो खोन्थाना होनोसै आं माने बर्थमान मंगलदैयाव थाथ'यो आरो माने मोनसे कर्सनि थाखाय आङो 6 मान्थनि थाखाय मंगलदैयाव थाफैग्रोदों स' दायो मंगलदै टाउनखौ मोनफैबाय बिदिब्ला आं ओंखारनानै लाग्रोनोसै स' लोगोफोर दायो बासनिफ्राय ओंखारबाय आरोना आङो ससे थाबायनोसै बेनिफ्राय लोगोखौ कल खालामदों लांफैनो थाखाय फैगोन होनना बुंहरदों स' लोगोफोर नायलांफाबाय थादो ससे थांबावनांगौ दङ नैबे जाहैबाय मंगलदै सिभिल हस्पिटाल लामा गुदियावनो दङ मंगलदै सिभिल हस्पिटाला फैबा नुगोन लोगोफोर माने जोंबो सिभिल हस्पिटालाव दायो माने प्रेक्टिकेल कर्स खालामफैगासिनो आरो जोङो माने मंगलदैयाव थायो आं दा नैबे सिभिल हस्पिटालावनो जोङो कर्सखौ खालामो आगष्टनि 18 तारिखआव जोबसिगोन आंनि कर्सआ दायो आं सिभिल हस्पिटालनि ओरैजाय लेफ्ट साइडजों थांसिगोन आरो दायो आं रुमाव थांगासिनो
लोगोआबो मोनफैबाय नै इथिंजाय नाइट डिउटि मारिनानै उन्दुनासो दंमोन बेसारा आंजों लिंहरथाबजाबाय मेगनानो नायनो हालायलायाखैनो लोगोबो थांबाय थानाय बिदिब्ला रुमाव नामफोराथ' गासिबो जोबनोसैयानो भिडिअ'आ लोगोबा दायो थांबाय थानोसै बेगाव गाखोबाय आङो स्टुडियामनि बेक साइडजों थायो आरो स्टुडियामा नैबे स्टुडियामफ्रा जायो बेयाव जोङो स्टुडियामनि बेक साइडआव थायो स्टुडियामनि बेक साइडजों जायो ओमफ्राय स्टुडियाम मोननायजों थांबाय दा रुमखौ मोनसिगोनानो फैयै फाइनालि रुमखौ मोनफैबाय जोंना रुमा एन्ट्रि जानोसै आरो मेगन मोदैबा लाया नामा लायो लोगोफोरनो जोंना रुमा ओइथिंबो थायो ओइथिंबो थायो ओइथिंबो थायो ओमफ्राय जोंना नैबेयाव आरो लोगोफोर जोंना भिडिअ'आ एसेनोसैमोन जोबजासिम गासैबो थाफानायनि थाखाय थेंक इउ आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था दायो जुदा खनसै रेस्ट लानोसै दा मोनायावथ' नाइट डिउटि दङ बिदिब्ला भिडिअ'आ एसेनोसैमोन बाय बाय